बिमा थोआखै नोंहा थोआखै आरो लाबावनो मास्टार साख्रिजों 25 थाखाजों आयै नोङो आं फिसा फिसौखौ बोरै फेदेरगोन ना जाखो नोंहा बैसोआ रेबेयानो नों थेवब्लानो सोर जाहोगोन आङो जमा खालामनाय थाखाजोंसो फिसाफोरखौ फिसिनो नागिरदों खोथा जाबाय नंगौ आं गोदोनिफ्रायनो आंखौ नाम मिथियै सिनायै मानसिबो गैया सारा आसामानोखा थारमाने बर' जागायाव जेहाय नामाथ' बयबो मिथिखागौ थिफु थिफु होननानै आगोलावनो आङो हारिमुआव गोसो होनानै नांजाबबाय थानायखायनो बेनिखायनो ओरैनो नामाबो गोसोआव लानो मोजां नालाय सोरबा महेश्वर महेन्द्र माबा माबि होनना बुङोब्ला गोसोआव लानो थान जायो नामा डाइरेक्ट बेलराखा थिफु नामा गोसोआव गोलैयो बयबो थिफु जेराव थां डिमापुर टाउनाव दं थिफु आइसि हाराय थिफु नार्जारि होनलायो सोरबा हाबनागाजोन माने आङो गोदो फुथला थानाय समाव हाबनागाजोनाव डिमापुराव रिहार्सेल होबोनाय ओजों बहुत जायगा होबोदोंमोन आं फारसेजों हमना लादो अरामघाट इयावबो बासा एसे दैबोदां बिनिफ्राय हमना लादो रतनपुर मेरापानि बेयाव आंनि तम्बुआनो सानसे दानसि जाजोबदोंमोन बै समाव जेब्ला एजिपिआ माब्ला जोनोम जादोंमोन 1985 मानसियाथ' गोगोम जाथारदोंमोन दा जेब्ला गोगोम जायो गोगोम जानायखौ नुनानै साननि 10थानो खन्थाइ गोदान बुंना लाफ्लांबाय ओजोंबो सोनाबनिफ्राय खारलांनाय गोजासो सानजानि फैनाय राव गैया थाङै थाङै मानसिफ्राबो जों सोनाबनियासो थांदों जेब्ला सोनाबनियासो थांदोंब्ला जाथि बंस ओंखारहैजोब्बाय 12थाया बबाव 10थाया बबाव सेस मानसिया लोगो लोगोनो बुंजोब्बाय सानावनो बिनिफ्राय नुनांगौखौ नुयिनि थाखाय तम्बुखौ दानख्रेबजोबजाखांबाय आं 1986 आव जेब्ला एजिपि सरकारा प्रफुल्ल महन्तआ सलायबाय आसामखौ बेफोरसिम दङमोन आरो ओरैबायदि मोनसे रेकर्डबाव बङाइगाव बेंटलनिफ्राय बेंटलाव गानाय टाइमाव बङाइगावआव लुना मफेट होननाय गैयामोन ना 32 फैदां 32खौ एखेबारे सिसु फानिसिम सलायलांदों जाथ्रा ओंखारसै दे मोजां मोन नामासै ओरै सानलाय लाङो उनाव लास्टाराव गोदान बायदिसिना ओंखारबाय बिनिफ्राय सासे मानसिनो 1.5 बथल जान्दा फानदां दा मोनसे खोथा आंहा गोसोआव गोग्लैदों जेब्ला गोसोआव गोग्लैदोंबा गोदोनि आगोलनिखौ रायलायनायावनो गोदोनि जाहां आं आगोल बेबो आङो जेब्ला एसे लाथुवा जाहांबाय न'खरसे मानसिखौ बिराद नांलायनाय खोनादोंमोन आं जेब्लानिफ्राय 1962 मायथाइ चीन जुद्ध फैब्ला आङो गोसोम जुद्ध एर'प्लेन खारनायखौ नायग्रामोन बिनि उनाव जादों केसा न'खरसे मानसिया ओरैबादि नांलायलायदों थैदो मा जाखो मा माखो जोंबो मिथिया नायग्रासो बै समाव ज' दा थाङै नोमा खर' नोमफा खर' बायदिसिना ओंखारलांजोब्बाय खोथाया थारमाने आदै जायोमोन सोमोन्दोआव आदैया मास्टार मावोमोन क्लास 8आवनो मास्टार मोनदोंमोन जेब्ला क्लास 8निफ्रायनो मास्टार जानाय बे समाव बेनिफ्राय फैसानि बिबाङा जाहैबाय मासाव 18 थाखा बिनिफ्राय उनाव 25 थाखा मासाव मोनदोंमोन गाव न'नि गैया खुस्रा खुस्रिसो साननाय जेब्ला खुस्रा खुस्रि सानो बै माथिबो दानजाबाय खोमा माब्लाबा थाङिनि मानिबा ओरै जाहैबाय खोमा जेब्ला फैसा थफ्लाखौ लांनानै हिनजावनो हैबाय मादैनो हैदों मादै आयु आरो दोननाय मा थफ्ला फिसा सासेलाय मा फिसा जानो बिलाय हिनजावफोरनि सन्देह एसे आलादाद्राय दा लेवाया बारा मोजां नागिरो बेखौ सानदा बेनिफ्राय जाहैबाय
आयै नोङा खर' सानायालाय आं नै दा ना लाबोआखै एसे आरो आलु लाबोबायना मैगंबो लाबोबाय आरो दा बिमानोबो होबोबाय आङो बिमा बिमानोलो ए आंखौ थगायनासो लाबोदोंनो आरो गोदान बिमा दंबावो हा बेफोर खालि थग्रा फिसासा जा जाफाबाय नोंनालाय आङो बिमानो होबोदों बिमा थोआखै नोंहा थोआखै आरो लाबावनो मास्टार साख्रिजों 25 थाखाजों आयै नोङो आं फिसा फिसौखौ बोरै फेदेरगोन जाखो नोंहा बैसोआ रेबेयानो नों थेवब्ला आङो सोर जाहोगोन आङो जमा खालामनाय थाखाजोंसो फिसाफोरखौ फिसिनो नागिरदों जागासिनो दं जोंहा न'खरसे मानसिफ्रा सेरनिया लोगो सोंफैनोसै मा जादों नोंस्रा मा जादों ओइ आगै थमब्ला नै नों दे बिमानबो होबावदों सोर दंबावो नोंबाजै बिहालाय नोंनालाय आसि बिमा नोंना बेनिफ्राय खोथाखौ आं माखासे उन्दुला सर्ट खालामनांगौ ग्रोब फैब्ला मा जामारदोंलै आदा खोथाफ्रा नोंनालै थारमाने बे साननायाबो थिगानोमोन बेबो फिसाफोरनि थाखाय थाखा जमायनो आंनि माखासे फैसा नागिरो आंबो उननि फिसाफोरनि फिउचारखौ नायनानैनो आङो जिबन बिमायावसो दं बिमाल' बुंदों आङो सब गोदोनि मानसिफ्रा बेफोरबायदिनो जाम्बा जाम्बिब्लाबो माखासे मेलेम गोनांफोरा दानि मेलेम गोदोनि मेलेम बेलेग गोदोनि मेलेमामोन बिजों संसार जाबोदों दानिया बेफोरबायदि मेलेमजोंनो दानियाबो संसार जादों आंबो साननानै दङ